Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव दा लोगोफोर DHS एबा DME आवहाय नोंथांमोना गाबोन एप्लाइ खालामनो हासिगोन। बेनो जाबाय भेकेन्सिया गासैखौबो लानानै 4000 नि बारा जासिगोन आरो गोदान भेकेन्सि इनक्रिज खालामबावबाय DME नि आन्डाराव। बेनो जाबाय Directorate of Medical Education, जेराव बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम ST फ्रा एप्लाइ खालामनो हायो आरो बे एप्लाइ जागायगोन 5 एप्रिलनिफ्राय आरो लास्ट डेटआ 7 एप्रिलसिम एबा नोंथांमोना गाबोन 5 एप्रिल जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हासिगोन। दायो लिंकआ एक्टिभेट जाथ'वाखै। दा बोरै एप्लाइ खालामनांगौ थ' बिनि सायाव भिडिअ दंखायो खालामखानाय डिसक्रिपसनाव, नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय। मबाइलावनो एप्लाइखौ खालामनो हायो आरो बेयाव Gr.4 आरो Gr.III पस्टआ थागोन आरो बेनो जाबाय धुबरी मेडिकेल कलेजाव गोदानै भेकेन्सि ओंखारदों आरो बेयावनो एड खालामबावबाय। बे हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डारावनो बे धुबरी मेडिकेल कलेजाव नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हासिगोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, जायफ्रा एप्लाइ खालामखाबाय थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों एप्लाइ खालामनांगौना खालामनाङा, बेनि सायाव मोनसे नटिस दङ, आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। आरो आइडि गोमादोंबा नोंथांमोना आइडिखौ बोरै रिकभारि खालामनो हागोन, एडमिटखौ बोरै डाउनलड खालामनो हागोन, मानोना एग्जामा फैगासिनो दङ, लास्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ एप्रिलनि। दा बेखायनो बेयाव नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासपर्ट नोंथांमोना गोमादोंबा मा खालामनांगौनो जोंहा मोनसे अप्सन दङ, बेनो जाबाय फरगट। थ' नोंथांमोना बे फरगट पासवर्डआव लांनानै माबादि रिकभारि खालामनो हायो, बेनो जाबाय रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार। दा नोंथांमोननि रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार दाखालि जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन मबाइल नाम्बारखौ होनांगोन एबा नोंथांमोना गोदान मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो गोदान एप्लाइ खालामना जुदि बावोबा बेनिफ्राय बार्थडे होनानै रिट्राइभ खालाम। रिट्राइभ खालामबा नोंनि इमेल आइडियाव मेसेज थांगोन बा फन नाम्बाराव थांगोन, बेनिफ्राय लगइन खालामनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन जेब्ला एडमिटआ होगोन। दा लास्ट उइकआवनो चान्स दं एडमिटआ, बेखायनो खम टाइम होदों एप्लाइ खालामनो। दा बेनिफ्राय जायफ्रा गोदान अब्ला रेजिस्टाराव नोंथांमोना थुखानांगौ, बेखौ मिथिखायो। दा बेखायनो जों बे वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा रेजिस्टार मोनसे मोनदों अप्सन, बेनो जाबाय निउ। बे नोंथांमोना बे निउ रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो जोंहा लिंकआ गेवना फैयो। दा नाथाय लिंकआ एक्टिभेट जाथ'वाखै, जेब्ला 5 एप्रिल जागोन अब्लासो लिंकआ एक्टिभेट जागोन आरो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। बेयाव नाय, सिगांनिसो बे डेटआ लास्ट डेटआ फेब्रुवारि 18 सिम दङ। दा बेखौ बारायबाय गोदानै, आं नोंथांमोननो दायो दिन्थिसै, नायदो। बे मोनसे लेटेस्ट नटिस, बेयाव बुंदों जे लास्ट डेटआ 7 एप्रिलसिम थागोन, 5 निफ्राय जागायनानै एबा गाबोननिफ्राय। आरो मोनसे बाथ्रा बुंदों, जायफ्रा दाखालि DHS नि आन्डाराव एप्लाइ खालामदोंमोन थ' नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनांला, मानोना बे पस्टआव बयखौबो हरखाजोबगोन, बारे बारे नोंथांमोना एप्लाइ खालामनाङा एबा नांला। थ' बेनो दा धुबरी मेडिकेल कलेजाव गोदान भेकेन्सि ओंखारदों, बेयावनो पस्टखौ दाजाबदेरबाय आरो नोंथांमोना गाबोननिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन। जायफ्रा दाखालि एप्लाइ खालामनो हायाखैमोन, थालांदोंमोन नेट प्रब्लेम थाखाय, अब्ला नोंथांमोना गाबोननिफ्राय एप्लाइ खालामदो आरो एप्लाइ प्रसेस भिडिअ नांगौबा डिसक्रिपसनाव भिडिअ दंखायो, बेयाव क्लिक खालामनानै नायबानो जाबाय। दा 8 पास, बेनिफ्राय 10 पास, HS पास, डिग्री पासफोरा एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखौहाय जोङो बोरै खालामनो हागोन होनोबा नोंथांमोना नटिफिकेसन नायनांगोन। दा एप्लिकेसन डेट इज अभार होनाया जाहैबाय, बे दा लिंकआ एक्टिभेट जायाखै नालाय, गाबोननिफ्राय गेवगोन, अब्लानो लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन। दा ओंखायनो जोङो नटिफिकेसन नायग्रोनांगोन जे नोंथांमोना सोर सोर एप्लाइ खालामनो हायो। अब्ला एसे गाहायाव बोख्लायनानै बेयाव मोनसे नटिस दङ, बेयाव मोनसे नटिस दङ, बेयाव नाय, नोंथांमोना डिपार्टमेन्ट वाइसआव नायदो। बेनो जाबाय नटिफिकेसन्स दङ, DME दङ, DHS दङ, DHS-FW आरो आयुष दङ। मोनब्रै डिपार्टमेन्टजों गासै 4000 नि बारा भेकेन्सि होनाय जाबाय। थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन। अके, थ' बे नटिफिकेसन्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै सोर सोर बबे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो, आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होजोबबाय, अब्लानो नोंथांमोना डिटेल्सखौ मिथिगोन। दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट, बेनिफ्राय एडमिटआ लास्ट उइकआवनो चान्स दङ आरो एग्जामाबो लास्ट उइक नङाबा फार्स्ट उइक मेआवनो चान्सआ दङ। दा बेखायनो लेटेस्ट नटिस होदों बिसोर थाबैनो एप्लाइ खालामनो आरो टाइमखौबो बिराद सर्ट होदों, गासै 3 डेजल' नोंथांमोननो टाइम होनाय जादों। थ' बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट हेल्थ डिपार्टमेन्टनि।